है एबार दुर्गा फुजायाव साथामनोबो गांसे गांसे दख'ना होगोन होनना सानदोंमोन माथो फैसायानो मिलायनाय नंलालै उनाखानानो गायदेयाबो दख'ना मोनगोन होननानै खुसि खालामबाय दङमोन दाथ' माथो फैसायानो मिलायनाय नंलालै हाजारसेल'सै सेलेरिखौबो मोनबोआसैना दालाय बे हाजारसेल'खौलाय मा खालामनो मेथाइल' मोनजागोन माथो मेथाइल' जानो फैसा हरनो हागोन आं फैसायालाय दङमोन र' धार मारिबायना धार थै आदा मा सानगासिनो जेबो सानाखैलै नोंहालाय अबाव थांनायमोन दा आं गारियाव थांदोंमोन र' बा मालाय मानसिफोरा दख'ना बायबायानो जा समायना समायनाखा आदा नोंबोथ' एबार जोंफोरनो दख'ना गांसे गांसे बायना होगोन होननाया माला बायो फैसा होगोन हा नङाबा दा गाबोननो हरदो फैसाया गाबोन जोंफोरो जोंसि बाजैजों आंजों थांसै हाथायाव ओमफ्राय दख'ना बायना लाबोनोसै गांसे गांसे माबा गायदे बेनोथ' जादों र' बेखौनोथ' टेनसन खालामबाय दङमोन आङो मिथिगौ ना टेनसन मा टेनसन बुजि मोनाखै आं नोंसोरनो दुर्गा फुजायाव गांसे गांसे दख'ना बायना होगोन होननाया आं बायना होनो हानाय नंला खोनालै गायदे फैसायानो हाजारसेल'सै मिन्थिखागौआनो आङो बेफोरबायदि बुंगोन होननानै हावबावथ' मोननो खाफालानो गैया दुर्गा फुजायाव आंहा गोदान गोदान गानना थांनो दिनै बोसोरबा जाबाय दख'ना बोराय गस्ला बोरायफोरजोंनो दुर्गा फुजा नायगासिनो आरो मिन्थिखागौआनो आङो मोननाय नङा होननानै बिनिखायनो आं बियाबो दा नोङो बै सानसेखालि बुंदोंमोन नालाय नोंसोर साथामनोबो दख'ना गांसे गांसे बायना होगोन होननानै बिनिखायसो सोंदोंमोन आं औलै नानि आं नोंनो होगोन सानदोंमोन नाथाय आंनिया फैसाया दङमोनबोलै दाहार मारिबायना जागोन बोराय दख'नाफोरजोंनो नायलाबायगोन खानायाथ' खानायानो मालायफोरा बयबो सिधा सिधा स्ट्रेट खालामनानै थांसै सारु रखम ओमफ्राय आंहा गैया मेगि रखम औलै आं नोंसोर साथामनोबो होगोन सानदोंमोनलै गांसे गांसे एबारो आइनोबो नोंनोबो नोंसा जोंसि बाजैनोबो नाथाय फैसायानो दा हाजारसेल'सै दख'ना बायना होनो हायाबाबो नोंसोरनो जिलापि जानो फैसा हरगोन दे आं आगोलै आदा जागोन जिलापि बायनो फैसा होबानो जागोन दे मेथाइ मोनजाबानो जाबाय नोंबोलाय मानोथ' फैसाखौ दाहार मारिजोबनांगौ फुजानि उनाव दाहार मारिबानोथ' जागौमोन ना औलै आंबो दाहार मारिफ्लांना लाबाय बावनानै मानोथ' हायाबा होनो नङालै माने आं फैसा मोनगोन सानदोंमोनलै दा सेलेरिखौबो मोनबोआसैना आङो सेलेरिखौबो दुर्गा फुजानि उनावसो मोनगोन होमबा जों फैनानै भायग' गैयालै दख'ना गोदान बायनो माथो बुंबामोनलै जोंसि बाजै दिनै बोसोरबा जाबाय दख'ना बोराय गस्ला बोरायफोरजों फुजा नायनाया आफानियाव बिबाय बिहाबो माबा फैसायानो गैयानो माबा दुर्गा फुजा सफैबासो फैसा गैया जायो बिसिना दे माथो खालामबावनो आरो उफाय गैया जोंफोरनियानो खाफाल गाज्रि औलै दे खालमानसे होथारगोन दे नोंसोर साथामनोबो गांसे गांसे बायना होगोन दख'ना 4,000 4,000नि दख'ना नांलायालै आदा हागोबा 1400-1500फोरनिखौनो बायना हो जागोन दे खालमानसे दुर्गा फुजायाव बायना होथारगोन नुदोना जोंसि बाजै आं एबार सानदोंमोन दुर्गा फुजायाव दख'ना गोदान स्राय गानलायनानै फुजा नायनो थांगोन होननानै गैया रखर नोंसा आदायाबो जाम्बा मानो दाहारखौ मारिजोबना लानांगौ देनाय जाम्बा नङा एक नाम्बार जाम्बा आदाया दे माथो खालामबावनो आरो खालमानसे गोदान बायना होगोननो माथो खालमानसे गानलांनो हागोन दे खालमानसेबा थैयोना ना थाङो माबा जायो आङो जेबो गेरेन्टियानो गैया मानसिनि जिउ मानो थैलाबायनो नोंलाय जेबो गेरेन्टि गैयालै बाजै माथो थिग दानो दिनैनो थैनोबो हानाय थैया माखौ थैलाबायनो थेवब्लाबो बायसेन्स थैना थाबा जोबोर आसा थागोनलै आंनिया एबारबो आसा थाबाय सानदोंमोन साला गेबगां आदाया एबार होमारगोन बायनानै दख'ना गोदान बायनानै स्राय थांनो सानबाय फुजायाव गैला साननायफोरानो जाफुंलालै आंनिया बाजै मोनसेबो ओइ थुदो माबा जेखि जाया आलासि जाना फैनोसैथ' बिबारि बाजै लाहानियाव माबा बाजैसो होनफ्लाना लांबाय आब' लाहानियाव ना गाबोनो थाङो होनबा गाबोनो थांसै थुलै गाबोनो थांसै रखर न'आवलाय माथो खालामबाय थानो दे होमबालाय गाबोनो थांमारगोन दे बालनि फैसाखौनो नागिरना मोनला माथो आङो बबेयाव एसे खमना दोनदों माथो आलमारियावबो गैया गान्दु सिङावबो बेसेबा नायखाबाय नाथाय मोनाखै बिसना सादु सिङावबो नायबाय गैया मोनाखै बाल ओरैनोबा माथो गान्दु सिंफोरावनो थालाबायो
फैसाया जोबमारबाय खोनालै बालि गैमारला खोना आयु मा जागोन दालाय दा आङो बिदाव सनानोबो मायबा मोनसे खालामनानैबाबो फैसा हरगोन होननानै बुंदों आयु हरनो हायाबा माथो लासिं सिं जागोन आंखौ मा सानगोन देनाय सनाया जुदि आंखौ ब्रेकआप होयोबा मा जागोन आंलाय माथो बेनो हरनो हायाबा थगायनाय रखम जागोन मायबा मोनसे खालामनायबाबो आं हरथारनांगोनलै आं दा सोरनियाव थार मोनगोन आं गामियाव थांनि र' सोरनियावबाफोर मोननोबो हानाय गैया बाननि 10 बारनि बारा नायखाबाय गैया थाइसेबो गैखाया आइनि मानि बेगावबो गैया बे हाजारनियानो बे हाजारनिखौथ' बियो आंनो ओरैनोबाबो होगोन होनना बुंखादों र' नाथाय बे हाजारनियालाय मा जागोनखाय आंनो बायनो ना आं बे दाउ सनानैनो होनो देनाय मा जागोन दा आं दा बे हाजारनिखौ मा खालामनो आंनो लानो ना बे दाउ सनानैनो होनो हेलौ आंनि सिमांनि रानि मा खालामदों माबा दङ ओरैनो जनानै नोंलाय आंबो ओमफ्राय माथो जाखो आइ बिखुनजोआ फैसा होगोन होनना बुंदोंना बुङाखै माबा होगोन होनना बुंदों नंगौ दे होमबालाय नोङो आंनो सोना हरबानो जाबाय गाबोन आं गाबोनो हाथायाव थांनो सानदों माने जोंनियाव गाबोन हाथाय जायोना मा गाबोननो नांथारगौ माबा र' आइया आंनो होथ'वाखैना फैसाखौ अ दिनैनो बि नङाबा गाबोननो बिथार माने गाबोन हाथाय ना दे जागोन दे जागोन दे होमबा सना आं मोनसे खामानि मावनो दङ र' माने आइया आंखौ लिंगासिनो आलु हानो लिंहरदों आंखौ आं आलु हाहैग्रोनि दे उनाव रायज्लायगोन दे औ दे सना दे दा मा खालामनो आङो आयु गाबोननो सोना हरगोन होननानैबो बुंना लाबाय दा आं सोरनियाव मोननांगौ जाखो आं गामियावनो थांसै र' फैसा दाहार नागिरनो फैसाखौथ' ओरैनो दाहार होनाय नङा आंनो सुद होगोन होनना बुंनांगौ अब्लासो होगोन बिसोरो बिदिनो सुद होगोन होननानै लाबोनांगोन आं 10,000 मास मोनसेयाव 50 थाखा होगोन आं आंनि र' सोरनियाव मोनो नायहैनि 10,000 नांथारगौ आंनो बाब्रे 10,000 नङाबा जानाय नङा माथो दख'नाखौनो आङो 4,000 5,000नि बायखागोन बेनिफ्राय लंपेन्टबो नांगौ दङ सेन्देलबो आरो बे दावनोबो होनांगोन आरो फुजायावबोथ' जानांगोन मायबा मायबि 10,000खौथ' नांखागोन आंनो ग्रोबनो आरो आइया 2,000 होखागोन र' होमबाना 12,000 जागोन थांनि र' नङाबा गाबोन आङो बोरै हरगोन सनानो हरगोन होनना लाफ्लांबायना आंबो हराबा आरो गाज्रि मोनगोन ना थगायनाय रखम जागोन अबावबा आंखौसो ब्रेकआप होगोन बेखिनि जायगायाव गांसो दंसै माथो बोरमाफोरखौबो बेयावनो दोनदाल होफिनसिगोन नालाय आं ओइ फैलायस्रि मा खालामदों नै मोसौ नायफैदों र' आङो ए नोंसासो मालाय मोसौ बोरमा दंसै न' खम फैसा मोनखायो एसेबांबो मोनालै मोनो दे नों थगायदों न' मोनो मोननायालाय थेवब्लाबो एसेबांबो मोना आरो मोसौआलाय खैथा दं नोंसा मोसौआलाय माब्रै दङ र' दंनाया ओमफ्राय बोरमाया दा माबाल'सै दाखालिफोर 7था दंमोन ओमफ्राय फानबायना मानै ओमफ्राय दा मासेया फुलिदों फिसा जाहां बा मालाय बिलाइस्रि नोंहासो मालाय फैसायानो फैसा बा ओमफ्राय दाखालि मा बेसेसो मोननायलै बोरमा फाननानै बेसेबांसो मोननाय बोरमायालाय खासिमोन ना बेनिखायनो मानैजों 20,000 मोनदों मालाय बिलाइस्रि 20,000 मानि मा खालामसोगोन फैसाखौ ओइ बिलाइस्रि आङो नोङो नङाबा 10,000 थार हराखै मानो दसेनो जोबगोनलै बेखिनि फैसाया जेबो नङा दाथ' दुर्गा फुजा सफैबाय दख'ना बायनोसै गस्ला बायनोसै सेन्देल बायनोसै मालाय बियासै दख'ना गोदान सेन्देल गोदान गस्ला गोदान गाननानै दुर्गा फुजा नायनो थांगोन आंहासो बोरायजों थांनांगोन एबार खोथा बुंनो फैयो नोंबो सनिया नों आरो गस्ला बोराय दख'ना बोरायजों फुजा नायनो थांनो नङाहाय मा फैसा गैथारा जादों जोंहा मानोना बे बाजैनि सिजारिं खालामनायावनो थांबायना 70,000 मानि थांबाय 20,000 औलै बिलाइस्रि ओइ बिलाइस्रि नों आंनो फैसाखौ थार हरमाराखै मानो 10,000 सुदबो होगोन दे आङो 50 थाखा होबाय थागोन मास माने हाजारसेयाव 50 थाखा ओमफ्राय 10,000आव बेसेबां जागोन नों साननाय नायाखैमोन नोंहा बेसेबा लाब जाखागोन बिलाइस्रि मा सानदों दि लाबो 10,000खौ आंनो सुदबो होगोन आरो नोङो औहाय 10,000आव बेसे सुद मोनगोन नोङो मास मोनसेयाव बेसेबा बुरजा मोनखागोन माथो नोंलाय मास मोनसेयावनो 500सो मोनखागोन माथो नोङो फैसाखौ खरसा खालामस्लायस्लाय बा न'आव दोनस्लायस्लाय आंनो थार होबा नों बेसेबा लाब मोनखागोन मिथिगौ ना मास 500 मोनबाय थागोन आयु बेसेबा लाब जाखागोन नोंहा
दे होमबालाय जागोन दे मालाथो नांगौ दे हरमारगोन ना नोङो आंनो बिलाइस्रि फैसाखौ जागोन दे हरगोन माला नांगौ हायोबाथ' दिनैनो हर नङाबा गाबोन दिनैनो हर नै आंनो गाबोननो नांथारगौ फैसाखौ आरो नोङो टेनसन लानाङा दे आङो सुदै मुलि नोंनो दिहुनना होगोन नोंहा बेसेबां लाब जाखागोन बा बिलाइस्रि बा धोनि जासिगोनलै नोङो दे जागोन दे थ' होमबालाय आंजों न'आव थुफा र' मोनसे बाथ्रा ओमफ्राय नोङो जोंहा मोननि सिगाङाव खिन्थानाङा दे रावनिबो सिगाङावबो नङाबा आंखौ रायगोन खिन्थालाय नाङा आरो होमबा नोंलाय आंनो बोरैथ' दिहुनना होगोन आयु आंहा फैसानि जेबो आंखाल गैया दा मोस्रोम बाजैनि थाखायसो गैया जादों फैसाया जोंहा आफाया साख्रि मावो मिन्थिगौ ना बिलाइस्रि मास मोनसेयावनो 60,000सो मोनखायो आरो आङोथ' आफाया होनबाबो फैसा हरखाबाय थाखायो एबारसो नै साननैसो जाबाय हरनो हायाखै मानोना मोस्रोम बाजैनियाव थांबायना नाथाय नेक्स्ट मान्थआवनो मोनखागोन आरो जेबो टेनसन गैया साख्रियालाफोरनियालाय मानो जेबो टेनसन गैया नंगौ नंनायालाय साख्रियालाफोरजोंलाय सोर हाबावनोलै ओमफ्राय ओइ बिलाइस्रि जोंफोरबायदि धोनि मानसिनो फैसा दाहार होनो मालाबाबो गिनाङा मिन्थिगौना जोंफोरबायदि धोनि मानसिनो फैसा दाहार होबा मोजांसो सुदै मुलि मोनो लाबसो जायो बेसेबा बै आबाद मावनानै जानाय आरो हाजिरा खामला मावनानै जानाय बिसोरनोसो होनाङा मालाबाबो फैसा दाहार माने गोरिब मानसिफोरनो मालाबाबो फैसा दाहार होनाङा मिन्थिगौना फैसाफोरखौ दाहार होना लाबा सेसखासै आरो मोननोनो नागिरा ओमफ्राय जोंफोरबायदि धोनि मानसिया जुदि सुदै मुलि होगोन होननानै दाहार बियोना होखानांगौ आरो माने बिराद लाब जाखायो नंगौ नंनायालाय औ नंगौथ' आरो बिलाइस्रि नाथाय नोङो जोंनि न'निफोरनि सिगाङाव रावनोबो खिन्थानाङा दे आदानोबो खिन्थानाङा आइनोबो खिन्थानाङा आं नोंनिफ्राय फैसा दाहार लादों होननानै औलै औ जागोन दे खिन्थाया फैदो अब्लालाय लायनोसै फैसाखौ आंनो दानो नांगौ थौ थेंक इउ बिलाइस्रि थेंक इउ नों नङाबा आंहा मा जागौमोन दिनै नोंसो आंनि मान सनमान गासैखौबो लाखिजोब्बाय मोनामदोंहाय न'फोरा माबा जानो गैयि न'फोरा मानो मोनामोबा बोरैबा बोरमा मेन्दा मोनामसोदों इस बिसना सादोरालाय माथो मोजां साबानो बोरमा फाननानै बायदो खोना आरो नाथाय सुवाखैसो खोना साबोन सारदोंना गैयाबा मोनामसोदों आरो माबायदि थायोबा हानि न'आव आयु आं थानो हानाय नङाहाय सानफ्रोमबो सानसे साननै थानाया बेलेग दिनाय फैसाया थेंक इउ बिलाइस्रि थेंक इउ नोङो आंनो फैसा दाहार होनायनि थाखाय थेंक इउ आयु मा थेंक इउ होनना बुंलायनांगौसि ने लादो थेवब्लाबो आरोहाय न आजिखालि माने फैसा दाहार हरनो नागिरदा ना मानसिफोरा 10,000 दंमार ना गैयाहाय आयु गैलाया थायो खथ'क मोजाङै सानदों आं साना आरो नोंहा फोथायाखैबालाय आयु ओरैसो बुंदोहाय जाम्बिलाय दे होमबालाय आं थांसै ना दे ओमफ्राय नोङो फैसाखौ मालासो होगोन दिहुनना आंनो मागोफोरसिम होगोन खोनादों आं जागोन दे आरोथ' नोङोबा मास 500 सुद मोनबाय थासिगोन माथोबा दे अब्लालाय आं थांसै रावनोबो खिन्थानाङा दे नोंसायमोननोबो खिन्थाथ'नाङा जागोनलै जागोन खिन्थाजानो मा गिथारदों आरो नोङो आंलाय मानो खिन्थानो खेबसे खिन्थानाङा होनबाथाय आं खिन्थाखाया गुड गार्ल थादो होनबा मोनसे बाथ्रा बुंनो दे बिलाइस्रि गाज्रि मोननाङा बुं मा बाथ्रा माखौ गाज्रि मोनलाबायनो आंलाय बिसना सादोरा मोनामदों नोंनिया नोङो सुदोंना सुवाखै मोनामनाय मोनदों आरो सुदोंमोन माथो आङो दाखालिल'सो सुदोंमोन मोनामदोंथ' न' मा नोङो मोजाङै साबोन सारफाखैमोन नामा मोनामसोदों माथो दे होमबालाय थादो थांसै आं मोनामगोन मायाबा खथ'क मोजाङै साबोन सार्फ होनानै सुदों आं सिगाङावनो सार्फ होदों आरो बिनि उनावबो साबोन होबावदों जेबोआनो मोनामाखै बांसिन देखायो माबा जोंफोरबायदि गोरिब मानसिफोरखौ मुगैनाय रखम खालामोलै बियो आं बिनो फैसाखौ धारखौनो हरामोन सुद होगोन होननायखायसो आं हरबाय नङाबाथ' आं बिनो थाइसेबो धार हरामोन मानसियानो दुगिद्राय आरो गोरिब मानसिफोरखौनो माबा सैथारा खालि मुगैनायल'थार आंखौ दिनै एसे सेक्सि नुलायदों खोनालै दख'ना गाननायखाय नुयोब्रा आंखौबो मोजाङै देलायबा सेक्सि नुयो स्टाइलिश नुयो आंबो एथ'ग्रा साइज नङाथ' बडियाबो आंनिया 0 फिगार मडेलिं देखायनो थांबाथ' फार्स्ट प्राइजखौ आंनो मोनखागोन फुरा मोनखागोन सियर
माने आंनि बडिया ओरैबायदि पारफेक्ट आरो आं ओरैबायदि मोजाङै मडेलिङै थाबायनो रोंगौ ना नाथाय आं लाजिनासो थाङा मिन्थिगौ ना आरो आंहा मोनसे प्रब्लेम इंलिसबो रोङा ना बालनि दानो इंलिसफोरजों माबा माबि सोंलाबायगोन आं आरो जेबो बुजिखौनो मोना जाम्बिसोलै आंबो दै बे जोंसि बाजैना मा दाबो जायाखै नामा मा हिनजाव मानसिफोरा माखौ इसिबां देलायनांगौ दे हाबा जाखानाय मानसिफोरानो देलायाबाबो जायो सोरथ' नायबावगोन देनाय नोंसोरो जेमान काजल लिपस्टिक लाबाबो अबेसे नायग्राबो दोङोलै हिनजावफोरखौबो गोसथोग्रा दङ माथो बुंबावनो हाबा जाखानाय हिनजावफोरखौबो गोसथोयो नालै आरो हाबा जाखोन्दा हौवाफोरखौबो गोसथोयो नालै दै मानसिफोरनिबो साननाय आं नांथाराहाय खरर थाखा होबाबो आं रावजोंबो हिनजाव गदाय जायाहाय बालनि मालायनि हिनजाव गदाय जाहैस्लायस्लाय बुरिना थानायानो साबसिन बुरिना थागोन आं थेवब्लाबो रावनिबो गदाय जाहैयाहाय आंनि गोसोआ बेलेग एसे आलादाखा अबेसे गासैबो बेफोरबायदि नङा देनाय सोरबा आरो मा बुंबावनो माथा गरमनि गोजालै बेसेबां गिदिर बुहुमाव बिसोरो हिनजावखौनो नागिरना मोना हौवाखौनो नागिरना मोना बै मालायनि हाबा जाखोन्दा हौवा मालायनि हाबा जाखोन्दा हिनजाव बेफोरखौसो मोनो खानाफोरा जाला ए गसाय मा जाबावनो बे बुहुमाव बा गोबां रोखोमनि मानसि दङहाय मिनिनोबो ओंखारो रागा जोंनोबो ओंखारो बा जाबावनो जोंसि बाजै मा दाबो ओंखारखायाखै नायो गोबावथार जाबाय माखौथ' मा एसेबां देलायसोखोब्रा हौवा गोनां मानसिफोरानो दोनदो ओरै बांद्राय देलायनाङा आंनोबा बारा देलायाखै बांद्राय लिपस्टिक काजल फोनबाय थानाङालै बाजै ओरैनो थांगार होनाङा मिथिबाय दे फैदो जाबाय थुदो थांसै ओइ गायदे बोरै नुदों आंखौ मोजां नुदोंना नुदों दे नुदों केट्रिना बायसि नुदों नोंमारगौ आंखौ केट्रिना रखम नुमारदों नुवाखै रावबो रखम नुवाखै नोंखौ जोंसि रखमानो नुदों आयौ माबायसि मोजाङैबो बुङा थांसै थुदो माखौथ' एसेबां गोबाव देलायबाय थानाय बाजै दै बुङाहाय मा आंना खानायानो गोबावथार लायो मिथिगौ ना खानायानो बेसेबा जेथो ओमफ्रायसो स्ट्रेट खालामदों आं खानायफोरखौनो सानफ्रोमबो हना थाया नालाय बेनिखायनो जेथो आरो खानायखौ हनोनो बायो माथो सानफ्रोमबो बेनिखायनो जेथो जाजोबो आरो मालायखौ मा बुंनो आंबो हौवालै सानफ्रोमबो थेवब्लाबो आरो आं जेथो सिफायलायाखैलै बारा मोजाङै दे दाबो थाङाखै नोंसोरो नोंनि बिहामजानो गोबाव खालामबायहाय खानायानो जेथोथार जादोंबो मोजाङै हना थायाना सानफ्रोमबो बेनिखायनो खानायानो गोबाव लायो बिनिया जाबायबालाय थांदो आरो ओमफ्राय मा नोंसोरो बारा दिन थानाङा सानसेबा साननैल' था दे आरो बिबारिया हारसिंना खामानि मावनो हाख'नाय नङा गथ'खौबो नायनांगौ गथ'नि जि जोम सुनायावनो गथ'नि बिमानि जि जोम सुनायावनो बियो टाइमखौनो मोनाखैना ओंखाम संनायावनो आरोथ' बोरमाबो दङ अमाबो दङ फारसेनिफ्राय मावनांगौ बियो गथ'आ माबा जों थांबा ओरैनो जयै खि उन्दुयै जाबाय थागोन नामा जोंफोरबो मावना होफागोन ना मावना होफानांगोन थ'र' दे थांदो थां होनबालाय बिबायजो बिबोनां मा थांनो ओंखारबाय नामालै थांसै नोंसोरा थादो जोंफोर थांसै बाय आंबो थांनांगोन र' आबै फिसाखौ नायनो मालाबा थ' नोंसोरखौल' थांबाय थानाय खोनायोलै बिसोरखौलाय मानोथ' लिङा मानो फैया बिसोरो लिङो गावसोरनो फैया माथो सोलाबाल' बुंबाय थायो सोलाबाबो देनाय दे सोलाबा मालाबाफोर फैनो होबानो जाबाय मागोफोराव हेलौ गायदे आगै हेलौ बिबार आब' जोंफोर नोंसोराव थांगासिनो बाजैजों आंजों थगायदोंसो खोना नोङो आगै फैगोन माखोबा नंमारगौलै बिदानोबो कसमसै आब' जोंफोर थांगासिनो सानैबो नंमारगौ दे होमबा फै नोंसा बाजैबो फैमारदोंबा आब' बाजैबो आंबो हागादै नांथाबाय लांबायलै हागादै नांथादों औलै गेजेर नांथायोलै आंना हागादैयानो नांथायो बाथ्राखौनो बुंनो हाया खख्ला होनलायो मालाबाथ' नंगौ थर' बिबाराबो नंगौ ओमफ्राय आयं फिसालाय माथो खालामदों उन्दुना दङ ना नों लागासिनो ना बिमाया गाइखेर दौगासिनो नै आं लागासिनो र' ओमफ्राय नानि फिसाखौ बामै ओंखामबो संगासिनो दे ओमफ्राय ओंखामा जोंनो दोन दे दा दोननाङा दाथ' जों फुंनिखौ जाबोना फैखाबाय ओमफ्राय दा सानजौफुआव गोथाव ओंख्रि संना दोन आरोना
जागोन दे गायदे आगै जागोन औ दे होमबा आब' लाखिथ'नोसै दा जोंफोर तारमानेके गारियावसो दं औ दे आगै दे न'फोरखौ सिबिनि र' आयौ आंहालाय माथो बोरमा खिबो सिबनो दङलै आयौ बावनासो दङमोन आयं फिसाखौ बिमाजों हैना फैनोसै र' ओमफ्राय ओंखाम संनायाव नांखानोसै आं दाथ' आरो आयौ सगावबो थांनांगोन माथो बेदर लायनो बेदरबोथ' गैया जिलुआबो थांनो हाया आरो आं नङाबा थाब थांना फैनि र' बे ओंखामा मोनबानो थांखानोसै बिबाजैया सानसेबो फैफेराखै फैनाय लोगो लोगो ओंखाम गोजा होननोबो बोरैबा मोनोना ओंखाम गोजा मिरामिस खुरना होबा बोरैबा नुगोन ना बेदरखौ आं लायनि र' थौ आयं फिसा थौ गायदे आयंमोन फैनो नागिरदों नोंखौनो नायनो फैनो नागिरदों थौ नोंखौ नोंसा आइजों फुथुहैनोसै नै जोंसि बाजै बेनो जाबाय बिबार आब'लाहानि न'आ बा मालाय बेसेबा मोजांखा माथो न'आ जोंनि न'फोरासो माला बेफोरबायदि जागोनहाय न' सिङाव हाबबाथाय आरो बांसिनसो मोजां नुसिनबावो न'खौ जोंलाय माला बेफोरबायदि न' लुनो हागोनलै थैबाबो बेफोरबायदि न' लुनो हानाय नङाहाय जोंफोरो फैगौ जोनोमाबो बेफोरबायदि न' लुनो हानाय नङा नंगौबो खोनादो जोंसि बाजै आंना जिबाबो जायोलै न'आ जिखिजाया बायला जिला जायाबानो जाबाय फाखानि न'आनो जा बा गोबोरखिनि न'आनो जा बा हानि न'आनो जा बा थोरिनि न'आनो जा आंना जिबाबो जायोलै जिखिजाया जिला जिथा जायाबानो जाबाय आरो आंनो नांगौमोनहाय बेफोरबायदि न' नांगौ होनबानोखिलाय अबाव मोनबावनो दा मालाय बिबार आब'मोनहा खाफाल गोनां नालाय बेनिखायनो मोनबाय आरो जोंना खाफालानो गैयाबा लुगैनालाय मा जानो मालायबा मा खालामदोंबा बिबार आब'आ बिबारि आब' फैबाय जोंफोरो बिबारि आब' खोनादोंना खोनायाखै मालाय न'फोरानो गुदुङानो गैया नालाय मबाव खोनानो मानो खोनाया जानोब्रा दरजा खिरखिलाय माथो जाखो गायदे आगै मोनफैबाय बाजै मोनफैबाय आब' मोनफैबाय आयौ नानि फिसाया आयं फिसाया गोरलै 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 आयं किसमिस नोंनि आयं फिसाया उन्दुबायल' थायो ओमफ्राय हरावसो सिरि मोनो डिस्टार्ब होयो जोंफोरखौ उन्दुनो होआ आयौ मा एसे दुस्थ'ब्रा आयं फिसालाय दुस्थ'आनो आयौ गुल्लु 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 किउटथारलै मोस्रोम आगैनि लाथारगोन सिरि मोननो नागिरथारा आयौ फिसा आयौ आयं फिसाया दसेथाना लागोन र' दख'नाखौ गानस्लायहैग्रोनि औ थु न' सिङाव थु आगै बाजै थु